हेलौ लोगोफोर गुड मर्निं गुड आफ्टारनुन गुड इभिनिं सोर मा समाव नायदों आं बेखौ मिन्थिया बयनोबो आंनि गोसो गोरबोसिंनिफ्राय गोजोन हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे दिनैनि भिडिअखौ जागायजेनबाय आं रा भिडिअखौ पुरा नाय साबस्क्राइब आरो लाइक कमेन्ट हरनो दाबाव होमबानासो आङो गोजोननाय मोनगोन गोबाव सम जाबायमोन आं भिडिअ बिबायदि बानायाखैमोन खालामाखैमोन नाथाय आं दिनैनिफ्राय जागायजेनदों आं हाथाराखै थानो माने आं इउटुब चेनेलखौनो गारना दोननो हाबनाय बायदि जादोंमोन आरो ओरैनो फोथांना लाखिनो थाखाय माबा भिडिअफोरखौ आपल'ड खालामबाय थादोंमोन आरोना आं सानो आरो सोर नायनो आंखौलाय सोर मानो ओंखायनो गोसोआनो माने भिडिअ खालामनो गोसो जाथारला आरो सम मोना खामानि मावै स' थानो हाथारैनो आङो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय आरोना बिदिनो बानायलांबाय थागोन सानदों आङो स' दिनैनि भिडिअ जाबाय नोंथांमोननिसिम जाय नोंथांमोना मिउजिक भिडिअ बर' मुभि शर्ट मुभि बर' रावजों खालामगासिनो दं नोंथांमोननि सेराव आङो नोंथांमोननिसिम आं बे भिडिअखौ बानायनाय जादों आरोना लोगोफोर बिथांमोननिसिम बानायनाय जादों आरोना स' आंनि बुंनायफोरा एसे जायो आरोना माने बाहेरायाव थानानै हिन्दी रायज्लाय एसे बर'नि रावानो आंना सानजारि नालाय एसे सौगु जायो आरोना स' मा जादों घटनाया इउटुबाव आंना गोबां साबस्क्राइबार दं आरोना बर'फोरनि जेसेबां मिउजिक भिडिअ जेसेबांखिनि दं दिहुनग्रा बिथांमोननिया चेनेला माने आंनियाव बांसिनानो साबस्क्राइब खालामनायाव दङ आरोना आंनि लिस्टआव स' बिथांमोना जा भिडिअ हगारो बेनो आंनाव फैयो आरोना नुजाफैबाय थाखायो नायग' हाया सोरनिखौ नायनो सोरनिखौ दोननो जायो मा जाबाय घटनाया दा नोंथांमोना भिडिअखौ खालामो मिउजिक भिडिअ नङा होमबा सोरबा मुभिफोरनिया सिनेमा गानफोरा मेथाइफोरा मोजां जायो एक्सुवेलि बर' मुभिफोरनि मेथाइफोरा एसे मोजाङानो जायो दे मानोना बिथांमोननिया बाजेटआ एसे बारा जायो नालाय स' बिसोरो सालिजारि माने मेथाइफोरखौ सायख'नानै बायखांना लाखायो आरोना स' बिथांमोनखौ आङो बुंला खिन्थु जाय बिथांमोना बे सर्ट मुभि बानायोना बर' सर्ट मुभि बर' मिउजिक भिडिअ बानायग्राफ्रा बिथांमोना माने बर' सर्ट मुभि बानायग्राफोरानो बे बर' मिउजिक भिडिअ खालामो आरोना नोंथांमोनाव एसेबां जुदि फैसा दङब्ला फैसाखौ जोंनो हर जों बाहेरायाव खामानि मावनानै जागासिनो आं बायदिनो हर गोरिबनो अन हर बाराद्राय फैसा दङबा मा आबां जाबां मेथाइफोरखौ बायनानै मेथाइफोरखौ लिरहोनानै भिडिअ आपल'ड होबाय थायो फैसाफोरा माने न'निफ्राय फैयो ओरैनो फैयो नामा नोंथांमोना आरे बाबा मिउजिक भिडिअ खालामदोंब्ला मोजां खालाम एसे सानै हनै मेथाइफोरखौ खोनासंग्रोबाय मा गोदै मोजां गाराङा नंगौना नङा आरो मोजां सिंगारखौ ला एसे मेथाइफोरा माने मोजां खननानै गोदै खोनानाय मा आब्रां जाब्रां भिडिअ मिउजिक भिडिअ मोजां थाम्बनेलखौ होनोसै एसे ओमफ्राय आरो मोजां हिर'खौनो लायो लानायालाय लाया नङा मोजांखौनो लायो चेनेलाव मोजांखौनो लायो पिक्सारफोरा मोजां हिर'खौनो लायो खिन्थु मा मेथाइआ थुना नायोबाथाय खोनासंथाव माथावाबो मेथाइनि माबाया फार्स्टनि टाइटेला मोजां जायो बेखौ नायनानै मोजां जागोन र' होनना सानो मिथिं सिंगाराबो गाराङा मोजां नङा बिथिं आरो मेथाइआबो लास्ट ससे फार्स्टनिफ्राय माबाबाथाय बोरैबा खोनालांखाबाय आरो गैखाला आरो मिउजिकफोराबो जाथावथारा एसे एक्सुवेलि बाय सानै हयै एसे सालिजारिनानै मेथाइफोरखौ बायखां आरो मोजां लिरहोयोब्रा सोरखौबा मोजां आरो खनहो गारां होग्रा मोजां मानसिखौ एसे बायखां जुदि फैसाया बारा दंब्ला मोजां गारां होग्रा एसे मोजां लिरगिरिनाव थांनानै मोजां माबा फैसा ओरैनो फैयो नामा नोंथांमोना हिर'खौ बायनायाव फैसा थाङो नोंथांमोना ओमफ्राय बिनि मुला फैगोन ना फैया आसल खोथाया बिनि मुल दामा फैगोन ना फैया नोंथांमोननिया फैयोना फैया फैजानो आंनि आन्दाजाथ' फैखाया भिउसआ बेसेबां जायो लाखबो जाया भिउस मा लाब जागोन होनबा साबस्क्राइबारा बुरजा खिन्थु किसुमान लाख साबस्क्राइबार ओमफ्राय लाखबो भिउस जाया मा जानो भाइरेलानो जायाबा बे मेथाइआनो काम गैयाबा भाइरेल जानो जाय मानसिया खनसे क्लिक खालामगोन बे मानसिया मेथाइखौ खोनासंनाय लोगो लोगोनो लाइक कमेन्ट हरगोन शेयार खालामगोन अट'मेटिकलि बेयो भाइरेल जालांखायो गिबि आपल'ड होगासेयावनो बिदि आरोना दा जेरैबायदि आंनि भिडिअखौ नाया नालाय आंना भिउस फायखाया मोजां नङा मोजां कन्टेन्ट होनो हाया नालाय मोजां फाया आंबो मालायनिखौ नाया बिदिनो आरो ओंखायनो आंबो मा भिडिअखौनो होनो गारबायमोन आं सोरथो नायगोनलै होननानै मा कन्टेन्ट थानानै मा होनो होननानै आं भिडिअखौनो हगारलामोन खिन्थु आं चेनेलखौ फोथांना लाखिनो थाखाय आङो माबा माबि ओरैनो जाब्रां रिल्स ओरैनो सर्ट बानायनानै हगारना दोनबाय थादों आरोना चेनेलखौ फोथांना लाखिनो थाखाय दै मनिटाइज जानाय आंना बे चेनेला खिन्थु आङो भिडिअखौ हगाराखै मोजां एसे गोलाव भिडिअ हगारा जादों आं मानोना आंनाव जेबो कन्टेन्टआनो गैया खिन्थु दा थानो हाथारिनि
बेफोरबायदि आं दा जा भुकिबाय थादों बेफोरबायदि भुकिनाय रावखौ नुयैखायनो आं माने एसे बुंहरनो सानबाय आरो ना एसे सानै हनै प्लिज अननानै जोबोद नायग्राफोरखौ एसे सानब्रा एसे जोंनाबो टाइम वेस्ट जायो एमबिआ ओरैनो फैयो नामा जोंनाबो फैसाथ'सो फैयोना स' नोंथांमोना एसे प्लिज अननानै सानै हयै मेथाइफोरखौ एसे सालिजारिनानै नायनानै आरो मेथाइ खनगिरिखौबो एसे मोजां मोजां सायख'नानै मिउजिक भिडिअखौ खालाम बरिया नाङो मोजां मोजां सुन्दुरि सुन्दुरि हेन्डसेम हेन्डसेम सिख्ला माबाखौ एक्टरफोरखौ लानानै समायना समायना सिख्लाखौ लानानै नोंथांमोना बिथांमोनखौ मानो आरो बरबाद खालामनो सानदों नेक्स्ट टाइम बिथांमोननि भिडिअखौ नाया जागोन माथो आरो मोनसेबाव मेकआप आर्टिस्टखौ मोजां सायख'ना ला मेकआप आर्टिस्टआ जाथारा ओरैनो बाहाय बांला सोलोंनानै मेकआप आर्टिस्ट जानानै केमेरायाव मेकआप आर्टिस्ट जानाय आरो हाबाफोराव जुलिफोराव खैना दराफोरखौ मेकआप खालामनाय आरो मुभिनि माबा मेकआप खालामनाय बहुत फाराग थायो एसे सालिजारिनानै मेकआप आर्टिस्टखौबो लाग्रा खालाम नुजुबो एकदम गाबफोरखौनो 4K आव नायबाथाय मा फोनदो मा फोनाखै एसे मोजांनो फोननानै होसोनाय बरियानो बडिजों मिलायनाय नुयि बायदि बेफोराव माबा गोजा गोजा फोनजोबनो मा समाव माबोरै गाब फोननांगो न'आव थानाय समाव माबोरै मेकआप खालामनांगो बबेबा बेरायनो थांनायाव मोजां गानना ड्रेस मोजां गाननायाव माबोरै मेकआप खालामनांगो बेफोरबायदि नलेजआबो थानांगो बे मुभिनि माबायाव मेकआप खालामग्राफोरा मोनसे लाइनावनो मेकआप खालामबाय थाबा जाया टाइम टेबोलखौ नायनांगोन बे टाइमा मा सर्टआ बे मोनसे सर्टआ मा बियो माबोरै थादो ओरैनो न'आव ओरैनो सिम्पलै थानाय बा सिम्पलै बरियानो मेकआप खालाम न'आवबो थानायावबो पुरा डेन्जार मेकआप आरो जेराव थांनायावबो मेकआप एकदम मेकआप नुजोबनाय मेगनानो बेङा बेङा जालायलायनायाव फोननायफोरा मेगनानो मानसिनि सेहेरानो सोलायखायो इमान मोजां मोजां सिख्लाफोरखौ एकदम माने सिनाय मोनै खालामलायो थै एसे सोलाय जास्ट नोंथांमोनखौ खावलायहरदों आरो ना नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायदोंमोन आरो लोगोफोर हानायखिनिखौ शेयार खालामना हो बिथांमोननिसिम मोनहैथों आरो ना जोंनियाबो टाइम बरबाद जायो नालाय मोजां मोजां थाम्बनेलखौ होयो मोजां मोजां टाइटेलखौ लिरना होयो मेथाइखौ नायोबाथाय आं मोजां मोनाखै बेखायनो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय गाज्रि मोनदोंबा नोंथांमोना सोर मोनाखैबा मोनाखै स' बाय बाय